फैनो हानाय साफ्रोमबो व्यक्ति खृष्ट सिबियारि नोंथांमोन बयबो आङो हामबाय होनो आंखौ सासे आलासि हिसाबै नाजावनायनि थाखाय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जानानै नोंथांमोन बयनोबो आङो जिसु ख्रिस्टनि मुङै बे समाव आंनि गोजोननायखौ आं मिथिहोयो। सिगाङावनो खोन्थानोसै आङो जोंनिया दहाय एसे मानो फैदों दा बुंदोंसै होननानै बुंदों। जों मिसनावहाय आंखौहाय आफादगिरि खालामबाय रायजोफ्रा अननानै, ओमफ्राय आङो आंनि साख्रियाबो रिटायार जानायखाय ओमफ्राय आं बे रायजोनि अननायखौ नाजावनानै आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावलांसै होननानै आङो खौ एक्सेप्ट खालामनानै लादों। ओमफ्राय आफादगिरि हिसाबै मिसननि बायदि रोखोमनि बिसयफोरखौहाय आं रायज्लायफानो मोनदों। ओमफ्राय आं गुबुन पदआव थानानैब्लाबो मिसन जाना दंफायोमोन, बे एसे गुबुन। ओमफ्राय जेब्ला आफादगिरि जायो बिनि रला एसे गुबुन, ओमफ्राय बेखौ आङो दास मोनफैदों। ओमफ्राय दा मिसननि बे गासैबो नांगौफोरखौहाय गोनांथिफोरखौहाय रायजो राजाफोरनो खोन्थानो आरो बेबादिनो मिसननि बे गिदिर खामानिफोरखौ मावफुंनायावहाय मण्डलिफोरनि लागातार जे हेफाजाब होनायफोर दं बेफोरखौ लानानै आरो गोनां जायोब्ला आरोबाव बेबादिनो फोरमायनो रायथिनो बेफोरबादि दायित्वफोरखौहाय नुनो मोनदों। ओमफ्राय मोनसे मोजां मोनदों आङो जे मिसननि मानसिफ्रा एभ्रि डिपार्टमेन्टआवहाय जि केपासिटिजों बिसोरखौहाय मावनो बिबान होदों, जोंनि मावग्राफ्रा एकदम माने गोसो होनानै मोनफ्रोमबो बिफानाव थानाय जोंनि मावग्राफ्रा बे रोखोमनि खामानि मावदों आरो मण्डलिफोरनि बे हेफाजाब होनायफोरखौ लानानै खुब गोग्गा मोनसे साहस खालामनानै मिसननि थांखि आरो दर्शनफोरखौहाय आवगायलांनो हास्थायनायावहाय जोंनि मिसना गोसो होदों। बेफोरखौहाय आङो दा बांसिनहै बे कयेक दिनावहाय आङो अबजार्भ खालामदों। मिसना माखासे मेजर थांखि लाखानाय जिहेतु दङ, सेन्टिनारिनि जोंनि गिर्जाफ्रा जों होनदों 400 जाहैनांगौ 27आवहाय, दा जोंनो 230थायावहाय दङ। ओमफ्राय जोंनि मिसनारिफ्रा 200 जन जाहैनांगौ, दा जोंनाव 95+ दङ। जों 100खौनो हमना लाबाय, जों बावैसो जोङो लाबावगोन। ओमफ्राय बे जिनिसफोरखौ स्ट्रेटेजिकेलि जों बोरै मावलांनो आंनि साननाय हनायफोरखौबो आं होफानो मोनबाय। ओमफ्राय जोङो एसे प्लान आउट खालामदों। जोंनि चार्चनि एक्सटेनसना मोननै बिथिंनिफ्राय दा मेजर मोननै बिथिंनिफ्राय आवगायबोयो। मोनसेया हम डिपार्टमेन्ट होनना बुङो जों, हम मिसन, ओमफ्राय मोनसेया मिसन डिपार्टमेन्ट। मिसन डिपार्टमेन्टआवहाय 95 मिसनारिसफ्रा प्रसार होबाय थागोन। बहाय हायो बिसोरो माने संख्या नायनानै फेल'शिप बिसोरो स्टार्ट खालामनांगौ। ओमफ्राय हम मिसना गिर्जाफोरखौहाय नायो। ओमफ्राय आं एसे मोजाङै बिसोरखौ एसे सिरियास होनो, ओमफ्राय खामानिफोरखौ एसे आं बुंनो मोनबाय। आं सानबाय थानाय बाथ्राफोरखौ मोजां मोनदों आं। हम मिसनखौ जोङो सार्भे खालामनो होबाय, मिसनारि इभान्जेलिजमखौ जों सार्भे खालामनो होबाय। देग्लायनि 2022आ जिहेतु जोङो चार्च प्लान्टिंआव जों आवगायलांनांगौ, बेसेबां जोङो फेल'शिप गायसननो हागोन बेखौ जोंनि चार्चफोरजों नायनानै, लकेसनफोरखौ नायनानै हम डिपार्टमेन्टआ बेखौ थिग खालामनांगौ। मण्डलिफ्रा माबोरै गावनि फेल'शिपखौ बोरै गायसनगोन, गावनि सिस्टार चार्च बोरै खालामगोन, गुबुन मोनसे मण्डलिखौ बोरै गायसनगोन, बेखौहाय हम डिपार्टमेन्टआ दा सार्भे खालामो। मिसन डिपार्टमेन्टआ दा जेरावहाय स्ट्रेटेजिक पइन्ट दङ जोंहा, बेवहाय बिसोरो सम्भब बे
पसिबिलिटिस सम्भव माबाफोरखौ नायनानै बिसोरो बहा फेल'शिप थ' बेबादि दायित्वजों जोंनि अफिसार्सफ्रा बिसोरो थुलुंगानाय मोनदों ओमफ्राय बिसोरो बे सार्भेखौ जोंनो होगोन ओमफ्राय बे बोसोरावहाय जों आवगायगोन ओमफ्राय खमसे खम जोङो जुदि 20 to 30 20थानिफ्राय 30थासिम फेल'शिपआ जोंहा जेब्ला दा जायो ओमफ्राय दा अलरेडि जोंनाव 30थासो फेल'शिपफोर दङ ओमफ्राय जोंनि प्रसेसा ओरै जालांगोन 2027 सिमाव बे गायसननाय मण्डलिफ्रा खिजानि फेल'शिपफ्रा खिजानि मण्डलि राफुंसार मण्डलि जाहैनो हायो बे बायदि नोजोरखौ होनानै मिसना आवगायलांगासिनो दङ मोनसे रंजाथाव बाथ्राया मण्डलिफ्रा जोंनो मिशनारि स्पन्सर खालामदों ओमफ्राय जोंनो जेरै नांगौ एरै मण्डलिफ्रा हेफाजाब होदों ओमफ्राय खिन्थु गोनांथिया जोबनो थाङा ओमफ्राय जों लकेसन नायनानै साब सेन्टार बहाबा जोङो लुहैनांगौ दङ ओमफ्राय आंखौ दिनै रायज्लायनानै मिसना थिनहरबाय हान्थुपारायाव मोनसे फिसा जोङो साब सेन्टार बानायगौ स्ट्रेटेजिक मोनसे लकेसन बियो ओमफ्राय मिसननि मानसिफ्रा बयबो इतिहासखौ एसेब्लाबो मिथिगौ जाबाय बालापारा बेफोर खाथि खालानि मण्डलि गायसननायावहाय आखाइ दं ओमफ्राय दा बेखौ आंखौहाय रायथिनो खावलायनो थिनबाय दा आङो मिसननि जानानै बे साब सेन्टारखौ नोंथांमोना बोरै हेफाजाब होनो हागोन हयथ' दा गिर्जानि उनावहाय एसे रायज्लायनोसै बिदि मोनसे खावलायनो फैबाय आङो माब्रै जोङो बेखौ लुफुंनो हागोन बिदि मोनसे लानानै बे बिसयफोरखौ आङो उनावहाय आरोबाव मण्डलिनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायबावनोसै ओमफ्राय बालापारायाव जेब्ला आङो फैयो आं मोननै मोनथाम पइन्ट आंनावहाय बिराद स्ट्राइक खालामो आं गोसोखां जाबाय आङो 40 बोसोर खाथि जाबाय आङो आं नोंसिनि मण्डलियावहाय आं फैबाय थायो 30 बोसोरसो सिगां जेब्ला आङो फैयोमोन बे मण्डलियाव खालि आंनो लोगो मिनारामल' मास्टार मावो नङा होमबा गुबुन साख्रि मावनाय मानसि गैया जेब्ला बे गिर्जाखौ फोथारदों बे समावबो बे सासेल'मोन ओमफ्राय आंखौ आदा बिजेना एसे थुलुंगानाय खोथा नों एसे बुंदो होनदों दा आंनि माइन्डआव बेनो स्ट्राइक खालामदोंमोन साख्रि लाब्ला एसे गोगोम मोनो बेहाय साख्रि लानाय मानसि बिदि गैया एक्सेप्ट मिनाराम खिन्थु बेवहाय बेखौनो आं गोसोआव दङ आंखौ इसोरा बिदिनो थुलुंगा होदोंमोनखाय गोसोआव दं दा आं बुंदोंमोन जे बेवहाय इसोरखौ गिग्रा इसोरनि जिउजों दैदेनजानाय मानसिफोर दङ बेखायनो बे मण्डलिया बिदि महर मुस्रिया बेबादि ओमफ्राय दिनै समा बाग्लायलांबाय ओमफ्राय दिनैहाय आं मिसनाव फैनानै आङो नुबाय जों बे खाथि खालानि जों नुहुरनाय गामिफोरखौ सानोब्ला मिसननि गासिबो वार्कार्सफोरनि सुबुं सानखोआ नोंसिनि बे मण्डलिनिफ्राय बांसिन एसे मण्डलि हाइएस्ट नाम्बार्स अफ एमप्लयिज BBCAनियावहाय आङो थाल लालायलाङाखिसै ने जासिगोन बयनिख्रुइबो बांसिन जोंहा अफिसार स्टाफ मिसनावहाय बालापारा मण्डलिनिफ्राय दङ ओमफ्राय आं खोन्थानो सानदों नोंसोरनो गासिबो जोंनि मिसनाव मावग्रा नोंसिनि बे मण्डलिनि मावग्राफ्रा बिसोरो एक्सेलेन्ट बेस्ट टु बेस्ट सार्भिस जोंनो मिसनावहाय होदों आरो होबाय थागोन बिसोरनि डेडिकेसन ओमफ्राय मावनायफ्रा एकदम माने एस एक्सपेक्टेसन जों जेरै हास्थायदों बेबादि ओमफ्राय साख्रि लानाय गोदोहाय आं खोन्थायोमोन जोंनि लावरिपाराया आं लावरिपाराया बांसिन साख्रि मावनाय मानसिया गामि हिसाबै दै
ओमफ्राय पपुलेसन हिसाबै खिन्थु दा गुबुन गामिफ्रा बांबोबाय जोंनावहाय माबोरै खार'ना मोननै फुराना मानसिफोरथ' साख्रि मावनाय दंजोबो जोंनाव ओमफ्राय बे गोदान जायफ्रा खृष्टान हाबै हाबै बारायबोबाय खायसे फरायनाय बेबायदि साख्रि मावनाय गैया दा बिसोर जोंहा पपुलेसना बांबाय ओमफ्राय साख्रि मावनायाथ' बे दङैनो दं दा पपुलेसन नायनानै हयथ' नोंसिनिख्रुइ खम जाबावसिगोन सानदों नोंसिनाव दा गैयालाबो मिसनाव मावग्रा ओमफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टाव मावग्रा 25 जनसोनि खासा-खासि जाहैसिगोन नामा 20 जननिथ' बाराखासै बिदि जों साननो जाबाय साख्रि मोननायफ्राबो लेखा रोंनायफ्राबो गासिबो इसोरनि आशीर्बाद दा बेजों मण्डलिया इसोरनि आशीर्बादखौ आइडेन्टिफाइ खालामो सिनायनानै जों आवगायलांनो जों हायो इसोरा बेबादि जोंखौहाय बोर होयो आरोबाव बे मोनसे ओमफ्राय आं मोननै मोनथाम खोथा बुंबावनोसै नोंसिनि मण्डलिखौ आं गोदोनिफ्रायनो मिथियैखाय आं मानसिफोरनो ओरैनो एसे इजियै बुङो आङो खिन्थु नंगौ खोथाया ओरै मिशननि मोनसे थार बिथिंजों जि नोजोर माने जेरै नोजोर होनांगौ मण्डलिनि नोजोर बा मिशननि नोजोर बे माखासे सिन्ता धाराफ्रा इसोरा बे मण्डलियावहाय सानखांहो जेब्ला बालापाराया सानो जों मिशना आं मानसिनो बारा बुङा सोरबा बोरैबा सानगोन बिनि बोसोरसे उनावसो जोंनाव सानखांनाय फैयो इसोरा बिदि सानखांनाय गावनि गियानजों मिथिहोनाय मिशननि दृष्टिफोरखौहाय बेवहाय होयो आं मोननै मोनथाम खोथा घटनाफोर खोन्थागोन नोंथांमोना होमब्ला मिथिगोन जों बिदि लिरनानै दोनाखै खिन्थु आं खोन्थालांनि आदा बलेना जेब्ला बेवहाय फालक मावो बेवहाय मोनसे इन्ट्रडिउस खालामदोंमोन बे इन्ट्रडिउसआ थेंक्स गिभिं रावबो नोंसोरो गुबुन मण्डलियाव बे थेंक्स गिभिं सेलेब्रेसनखौ खोनायाखैमोन बे प्रथम बालापारा मण्डलियावहाय जादों ओमफ्राय माबोरै खालामो खालामा माबोरै बुजिखो नोङो माबोरै मिथिखो आं बेनाव सोंबाय थायोमोन ओमफ्राय जेला आदा बलेनखौ बिनि साक्सेसफुल पास्टरेल मिनिस्ट्रिखौ नायनानै मिशना जेब्ला लांनो मिशनावहाय बे जिनिसखौ बोरै गुबुन गिर्जायावहाय जोङो एरलांहोनो हागोन बे थेंक्स गिभिंखौ जोङो मण्डलिफ्रावहाय जोङो खालामहोदों थेंक्स गिभिं बे मोनसे सेलेब्रेसनजों दा मण्डलिफोरखौ गासिबनिबो फैसा होफैनाय दान होफैनाय थेंक्स गिभिंआव बेखौ जोङो सानजोबोब्ला बियो जुदि जमा जायोबा बा केलकुलेसन खालामोब्ला बियो जोंनि मण्डलिफोरनाव 50 लाखनिबो बारा जागोन BBC एस ए हल 232 खायसे खालामा अबेबा फिसा फिसौ मण्डलिया बा फेल'शिपफ्रा हयथ' खालामा खिन्थु बियो 50 लाखनिफ्राय ओरै 1 कौटिनि बे माबायावहाय थागोन थेंक्स गिभिं मोनसे सेलेब्रेसनजों आच्छा ओमफ्राय बे मण्डलिफ्रा मा खालायो बे थाखाखौ जोंनो केस होफैनांगौ बिदि नङा बे मण्डलिफ्रा बे थाखाखौ इसोरनि रायजो फेहेरनायाव बाहायदों मोनसे प्रग्राम इन्ट्रडिउस जानायजोंनो मोनसे मिशननि बे मिशन एक्सपानसननि खामानिया बेसेबां माने आवगायलांदों थेंक्स गिभिं आं मण्डलिफ्राव थांनो थेंक्स गिभिंआव 2 लाख 3 लाख बहाबा 1.5 लाख बहाबा माने क'क्राझार बादियाव एखमबा 8 लाख गाहाम बारो दा एसे हल जोंनि BBCआवहाय 50 लाखनि बारा इसोरनि दान होफैयो ओमफ्राय बेखौ मिशन खामानियावहाय गिर्जाफ्रा बाहायो गोदोहाय नोंसिनि मण्डलियावहाय आदा बलेना आंनि एसे आत्मिक बियो मेन्टर आं बेजों
बहुत क्लोजलि सिथाबफानानै बहुत आशीर्बाद मोनबोदों दाबो आं बेजों बिदि क्लोज माबायाव थायो बियो मोनसे माबा खालामदों बे मन्दलियावहाय नोंसिनि मन्दलियाव जब्रा फान दं नोंसिनाव ओमफ्राय बे बोरै खालामखो बोरै सानखांखो आंनो खोन्थाबाय थादों ओमफ्राय सारसुलेनजों जों बे खोथाफोरखौ रायलायबाय थाब्ला सारसुलेना बेखौ एकदम माने इंलिशनि बेखौ एक्सेप्टेबल मोनसे टार्मजों बेखौ गिर्जाफोरखौहाय खालामहोदों मा खालामखो समरितान फान्ड होननानै बुंदों जों जेखौ मन्दलिफ्राव समरितान फान्ड होननानै इन्ट्रडिउस खालामदों बे नोंसिनि बे मन्दलिनि बे जब्रा फान्डआनो आरोखि माने वेलफेयार मोनसे फान्ड सोरखौबा नांगौ समावहाय नोंसिनि मन्दलियाव जागोरदों ओमफ्राय मिसना मोजां मोननानै बेखौ गुबुन गुबुन माबायावहाय गुबुन सोदोबजों बेखौहाय खालामो आरो मोनसे खोन्थाबावनि आङो मिसना नोंसोरखौ थिनहराखैमोन खिन्थु नोंसोरो मा खालामदों खाथिनि गिर्जाफोर जायफोरा गिर्जा लुफुंनो हाया गिर्जा गायसननो माने गसंनो बा गिर्जा न'आनो गैया दासो थिनहरदों गोदो मिसना थिनहराखै खिन्थु नोंसोरनो साननानै बेखौ लुनानै होयोमोन आं माने आं बेफोरखौ गोसोआव दङ बे जों दा निउ टेस्टामेन्टनि आर्लि चार्च हिस्ट्रिफोरखौहाय जों फरायबाय बे मन्दलि गायसननाया बेबादि एक्सपान्ड खालामलांनाया बेखौ निउ टेस्टामेन्टनि आर्लि चार्चआव दङ आरोखि बेखौ मन्दलिफ्रानो खालामखायो बे गिदिर संगठन बिदिया नङा थ्र' संगठनफ्राबो थ्र' मन्दलिजों बे एक्सपानसनखौ खालायो ओमफ्राय दा गोदान गोदान नाम होसै सिस्टार चार्च नङाब्ला बेबादिनो सिस्टार अर्गेनाइजेसन बेबादि बहुद सिगांनिफ्राय नोंसोरनि मन्दलिया बेखौ मावजेनबोदों बेफोरो आं सानो ओरै इसोरनि मोनसे रेभेलेसन इसोरा गावनि आत्माजों गावनि मानसिनो आदब खायदाफोरखौ फोरोङो ओमफ्राय बेखौ इसोरनि मानसिफ्रा गावनि सिम्पोल वेजों बोरैया जायो हागोन बेबादि परामर्सनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोननि मन्दलिया बेखौहाय मावजेनदों जों दा मिसना बेखौ बालापारानिफ्राय सोलोंदों बिदिथ' बुंला जेनेबा आं न'नि मानसि होननानै आं खोन्थादों बिसोरनो खिन्थु मिसना बेखौ दा बुंगासिनो दङ मन्दलि गायसननांगौ ओमफ्राय जोङो दा वान चार्च वान भिलेज एडप्टेड खालामहोदों एडप्ट खालामनाया बे मन्दलियाव जाहाथे फेल'शिप चार्च गायसननो हायो ओमफ्राय मन्दलिया चार्च प्लान्टिंआव पार्ट लानांगौ होननानै जोङो बेखौहाय प्रसारकफोरखौ माखौ गासैखौबो मन्दलिनो दायित्व होनानै जोङो मावदों मिसना थ' बेबादि माखासे इसोरनि जि रिभिलेसन्सफोर नोंसिनि मन्दलियावहाय बियो टाइम एन्ड एगेइन बेबादि फैबाय थादों ओमफ्राय बे मन्दलिया बेफोरखौहाय इसोरनि फोरोंनाय बादि इसोरनि डाइरेक्सनजों बेखौहाय मावबोदों ओमफ्राय साक्सेस जाबोदों बेनो नामा दिनै जि दिनाव आं फैब्ला बेवहाय सासेल' गभर्नमेन्ट साखरि मावग्रा दंमोन दिनैहाय बारायै बेबादि सार्भिस हल्डारफ्रा नायदो 20 जननिबो बारा दिनैहाय बे कয়েক बोसोराव ओंखारबोबाय आरो बयनिबो न'खरा लासै लासै मोनसे चेन्ज जाबोबाय इसोरनि बिथिंजों नोजोर होनायखाय इसोरा आशीर्बाद होनानै मन्दलिनि मानसिफोरखौहाय आरो बेल' नङा बे साफ्रोमबो इन्डिभिजुवेल्स न'खरफ्राव फरायनाय आरो गुबुन गुबुन बिथिङावहाय प्रफेशनेल लाइनावनो होन बा गुबुन गुबुन बेबादि कर्सफ्रावनो होन फरायनायफ्राव नोंसिनि मन्दलिनि मानसिफ्रा बेबादि आशीर्बाद मोनबोगासिनो दं थ' बे रंजाथाव बाथ्रा ओमफ्राय इसोरा
नोंसोरजों थानानै मण्डलिफोरजों थानानै बे रोखोमनि माखासे बिसेस खामानिखौहाय ओमफ्राय मोनसे आरोबाव मोजां मोनसे आं मोजां मोननाय खामानि नोंथांमोना बेयाव मावबाय थायो जाबाय जायफ्रा ग्रयिं कामिं आप जेनेरेसन यांस्टार मानसिफोर सब समय नोंसोरनि मण्डलिनि लिडारशिपआवहाय नोंसोरो बेखौहाय पार्ट लाहैयो जों दा बेखौहाय बिराद सिरियासलि लादों माने नेक्स्ट जेनेरेसन जोङो माने जोहोलाव सिख्लाफोरखौ रेज खालामनानै बिसोरखौ जोङो ट्रेन आप खालामनानै जाहाथे मण्डलिखौ बिसोरो दैदेनो देग्लायनि बोसोरा इयुथ चिल्ड्रेननि इयार जोङो बांसिन बे बोसोराव चिल्ड्रेन ओमफ्राय इयुथफोरखौ प्रस्तुत खालामनायावहाय जों गोसो सेकेन्ड लाइन अर्थात नेक्स्ट जेनेरेसनखौ जोङो बोरै दायित्व होलांनो बे जि हिसाबजों बालापारा मण्डलिया ग्र' जादों बे जे कन्टिनिउ जालांनांगौ बे मथे गुबुन गुबुन मण्डलिफ्राबो बेखौहाय मिसना देग्लाय इयुथ एन्ड चिल्ड्रेननि इयार हिसाबै जोङो गोसो होसिननो जों आखायाव लादों नोंथांमोननि मण्डलिया बे बिथिङाव थिगैनो दं जाय इयुथफ्रा आवगायबोयो बेखौ पार्ट लाहोनानै नोंथांमोना ट्रेन्ड आप खालामगासिनो दं थ' बे कयेकटा बिसयफ्रा आंनावहाय स्ट्राइक खालामबाय थायो ओमफ्राय आं गोसोखांनानै मोजां मोनो जेसे हागौ एसे नोंथांमोना हमथाया लाबानो इसोरनि खामानियावहाय नोंथांमोना आवगायबोदों दा सयजनसै नामा ने साबा दंखायो नै दा सासे लाबावगोन प्रप'जाल लाबावगोन मिशनारि इभान्जेलिस्टआ जोंनिया सयजनसै बे बालापारा मण्डलि बे बिराद गिदिर मोनसे मिशन सापर्ट मण्डलिया इंलिसाव होनो चार्च फायार एक्जिस्ट बाय बार्निं अरा जोंनायजोंसो थायो चार्च एक्जिस्ट बाय इभान्जेलिजम मण्डलिब्ला बे प्रसार होनांगौ प्रसारनि हाबायाव बाहागो लानांगौ दा बेखौनो जोङो मण्डलिफ्राव फोसावदों मण्डलि बिबिसिजों थाफानोब्ला नों प्रसार होनांगौ ओमफ्राय प्रसारा जों माबोरै होदों जों एसे मेकानिजमखौ सेन्ट्रेलाइज खालामो जोंनाथ' फैसा गैया नङा प्रसार होनांगौ ओमफ्राय दा जों ओरैबायदि स्कप होदों दा ठीक আছে नों सासे इभान्जेलिस्टआव 10,000 12,000 13,000 थाखा नांगौ ठीक আছে नों बेखौ हाला नों मा हायो नों हाया नामा 100 थाखा हरनो पार्टलि स्पन्सर हाया नामा 1,000 हरनो मानो जों इनसिस्ट खालामदों ग्र'सो जानांगौमोन बियो स्टेगनेन्ट होनो जोङो थाबथायोब्ला मण्डलिनि सिङाव थानाय जोंनि जेनेरेसना फिसा फिसौफ्रा खस्थ' सैनांगोन बे बिराद गिदिर बाइबेल फरायनानै जों बुजिबाय बे बिराद गिदिर नेगेटिभ इम्पेक्ट जोंनि मण्डलियाव फैगोन थ' लिडारफोरखौ जों बुजायदों नों मानो बेबादि मण्डलियावहाय बेबादि खैफोदखौ नों मानो लिंहरनो मण्डलिफ्रा नों होनाङा नोंनि थाखाखौ दान होफैनायखौ नों होफै जों गिर्जानि फैसाखौसो जों बुंदों मोजां खामानियाव थ' सासे फुरा हाया माबाथ' हागोन बेजों नोङो स्टार्ट खालाम ओमफ्राय मानसिफ्रा बिदिब्लाथ' हायो जोंबो होननानै दा जोंनावहाय पार्टलि स्पन्सर फैसै ओमफ्राय जों बिराद मोजां मोनबाय जाय मानसिया हाया एथ' बोसोर होनदोंमोन 1,000 पार्टलि स्पन्सर मार्चआवहाय बान्दों नेक्स्ट काउन्सिलाव फैनानै जोंना बारायदोलै सार होनना बुंफैयो ओमफ्राय 50% जायफ्रा बान्दोंमोन बिसोरो दाना बुंफैसै जों फुरा बाननोसै बेथ' बिराद गिदिर मोनसे इसोरनि आशीर्बाद थ' इसोरनि खामानिया बे रोखोम नोंथांमोननि मण्डलिया बहुद सिगाङावनो प्रसारावहाय गोसो होदों इसोरनि रायजो इसोरनि न' लुनायाव गोसो होदों नोंसिनि न'खौ इसोरा लुदों बे इसोरनि मोनसे सुक्ति बियो इसोरनि बुंथिनाय बाथ्रा बियो नों आंनि न'खौ लु नोंनि न'खौ आं लुगोन माबोरै लुदों इसोरा नोंसिनि फिसाफोरखौ लेखा गोरों खालामदों
नोंसिनि फिसाफोरखौ आशीर्बाद होदों नोंसिनि फिसाफोरनो सा सुबिदा होदों ओमफ्राय बिसोरो गोजौ थाखोआव आवगायलांदों बेबादि बिसोरो गोगोम न'खर बे इसोरनि बुंथिनाय बाथ्रा नोंसोरो जाया आंनि न'खौ लुगोन इसोरा बिनि न'खौ थ' मण्डलियावबो बे खाथियो जों इसोरनि रायजोनि थाखाय जेब्ला जोङो गोसो होगोन जोंनि मण्डलिनि जौगाखांनायखौ बियो माने गोसो होगोन कफरनाहामाव जिसु ख्रिस्ट'आ प्रथम प्रसार होदों आं एसे बुंबाय थायो बे खोथाखौ मिशन स्टेटमेन्ट बियो लुकनि 4 अध्याया नाजारेथ मेनिफेस्ट'आव जेब्ला नाजारेथ मेनिफेस्ट' लुकनि 4 अध्यायखौ जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ प्रथम बियो मन्दिराव बियो बिजाबखौ बेखेवनानै बियो डिक्लेयार खालामदों इसोरनि जिउआ आंनावहाय दं आंनो दा मानसिफोरनि उदांस्रिनि थाखाय आंनो बेखौ फोसावगोन ओमफ्राय कफरनाहमजों थांनानै बिदिनाव बियो बिराद प्रसार होदों गोथौ गोथौ खोथा मानसिफ्रा सरप्राइज जादों लुकनि 4 अध्यायावहाय दं ओमफ्राय बेमारफ्रा हामदों हिलिं जादों थारमाने जोंनि दिनाव दिनै जों बुङो रिभाइभेल जादों ग्रेट रिभाइभेल बेमारफ्रा हामदों बिनि खोथाफ्रा बिराद बानगोनां लुकनि 4 अध्यायाव दं ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'आ बे जायगानिफ्राय थांनो ओंखारबायमोन मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैनानै बुंफैदों गुरु बिराद खामानि जाफुदों बे जायगायावहाय नोङो थाथ'बाव जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनो फिननाय होदों लुकनि 4 अध्याय 43 अध्यायावहाय आङो इसोरनि रायजोखौ बै नोगोरावबो आङो खोन्थाहैनांगौ बिनि थाखाय आंखौ थिनहरदों मण्डलियाव रिभाइभेल जाबाय थाथों खिन्थु जों बै बारै थांनांगोन बै गामिनि बारै बै नोगोरनि बारै बै देशनि बारै बिनि थाखाय जोंखौ मण्डलिखौ फसंदों बियन्ड बर्डार्स मण्डलिनि रिभाइभेला जाबाय थागोन जोंनि नोजोरा बै बारै जिसु ख्रिस्ट'नि बे थिननाय बे मथे जोङो आवगायलांगोन थ' जोंनि मिशना दा बेखौहाय जिहेतु बे गल्सफोरजोंहाय मिशनखौ दैदेनबोदों जोंनिया दैदेनगिरिफ्रा दिनै बै बारै जोंनि नोजोरा जोंहा रिभाइभेल जाबाय थागोन मण्डलियाव मोजां खोथा खिन्थु जों बै बारै सुरपात्ताखौ लानानै थांगोन दा अरुणाचल पासिघाटनिफ्राय लानानै नेपालसिम ओरैहाय भुटान ओरैहाय मेघालया बे गेजेराव थानाय हालामाव जोंनि मण्डलिफ्रा मिशना दा खामानि मावगासिनो दं आं मिशननि बे खोथाफोरखौ सानहाबनानै आं सानो बर' बाप्टिस्ट इउनियननि गेजेरजों इसोरा गिदिर गिदिर खामानि मावबाय आरो गिदिर गिदिर खामानि बियो मावलांबावगोन जों बेबादि मोनसे मिशननि मोनसे हानजा ओमफ्राय नोंथांमोननि मण्डलिया जोंनि मिशनावहाय बे खामानिफोरखौ मावफुंनो थांनायावहाय गिदिर रल नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय लाबोदों नोंथांमोननि माखासे आइडिया आं दहाय बुंखाबाय जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै मण्डलिफोरनि मोनसे आशीर्बादनि बियो चेनेल जादों स्पेसियेलि थेंक्स गिभिं ओमफ्राय सामारिटान फान्ड ओमफ्राय दा चार्च प्लान्टिंखौ गुबुन गुबुन मण्डलियाबो दा दायित्व लानानै मावसिनो दाख्लै बेंटलनि मानसिखौ लानानै ढेकियाजुलियावहाय थाङो फुरा ग्रुप मोनसे माखासे ग्रुप दं माबायावहाय थुक्राझारनि मण्डलिखौ लानानै थांदों सिलिगुरियाव मादारि हाटआवबो मादारि हाटआव दाख्लै बिसोरो बिराद बुरजा थांनानै माने जुबलि एटेन्ड खालामनानै फैबाय ओमफ्राय 2 नम्बर थुक्राझार बिसोरखौ लांनानै जोङो जुनायावहाय मादारियाव औ आरो नै मादारियाव नोंसिनिबो माबा दं 2 नम्बर दा मण्डलिफोरखौ जोङो बेबादि इनिसियेटिभ लाहोदों गोदो बहुद बोसोर सिगांनो नोंसिनि मण्डलिया
बे खामानिखौ मिसना थोना सायावनो मावदों मिसननो खोन्थाहरदों 6थासो जाबाय नामा मिनाराम गिर्जा लुना हैनाया नोंसोरो गासै मोननैथ' थांफानो मोनबाय आं कलकातायाव ओमफ्राय ओरै 6था बारबाय नोंदां ओमफ्राय दादगारियाव आं आलासि जाफालायहैनो मोनबाय आं एसे गोलाव मिसननि खोथा बुंदेरबाय नोंसोरनि खोथाखौ सोर गावनो गाव बुंना लानो उसुबिदा मोनगोन नोजोर होग्राफोरनि गेजेराव आं सासे आं गोसोआव थानायफोरखौ एसे बुंबाय आंथ' सानदों गासिबो बुंजोबनो हानाय नङा आरो बहुद दं आं बुंनायनिख्रुइ बहुद बांसिन ओमफ्राय इसोरा नोंसोरनि मण्डलिजों थाफानानै बे खामानिफोरखौहाय मावदों बे बोसोरा इउथ चिल्ड्रेननि बोसोरखाय आं दा इसोरनि गाहाम बाथ्राखौ एसे जोहोलाव सिख्लाफोरखौ नोजोर होनानै बिसोरखौ दाखांनायनि मटिभेट खालामनायनि माखासे खोथाफोरखौहाय आं बाइबेलनिफ्राय आं एसे बुंलांनो जोंनि यां जेनेरेसन मोनसेया आं नोंथांमोनखौ थुलुंगाल' होनो सानदों आंनि नोजोराव नोंथांमोना बे खामानिफोरखौ मावगासिनो दंखायो ओमफ्राय एसे थुलुंगा होदेरनो थाखाय आङो बे कयेकथा खोथाफोरखौहाय आङो एसे बुंदेरलांनो आङो सानदों दिनै मथिनि 18 अध्याय बेवहाय आङो 3 फुटनिफ्राय ओरै 6 फुटसिम आङो फरायलांनि नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो नोंसोरो मन फाफिननानै उन्दै गथ'फोर बादि जायाब्ला नोंसोरो सोरगो रायजोआव हाबथारनाय नङा बिनिखायनो बे उन्दै गथ' बादि गावखौ उन्दै खालामग्रायानो सोरगो रायजोआव देरसिन आरो जायहा बेबादि सासे गथ'खौ आंनि मुङै नाजावगोन बियो आंखौ नाजावो 6 सोरबाया आंखौ फोथायनाय उन्दैफोरनि सासेखौ सक्तु होयोब्ला बियो थाइसे होख्रेमग्रा अन्थाइ गोदोनायाव आलाय जानानै गोथौ सागोराव गारसन जानाया बिनि लागै गाहामसिन ओरै सेन्सिटिभ मोनसे खोथा बियो शिशुफ्रा सोर देरसिन जागोन गिदिर जानो लुबैनाया बयनावबो हास्थायनाया थायो नालाय स्टुडेन्टसफोरखौ जों बुङो एटेम्प ग्रेड एलपि स्कुलाव जों फोरोङो मानसि गिदिर जानांगौ माने बे गिदिर जानो हास्थायनाया मोजां लेखा गोरों जानो हास्थायनाया मोजां जौगाखांनायनि बियो मोनसे सिनायथि मोजां बेखौ जिसु ख्रिस्ट'आ डिसकारेज खालामाखै खिन्थु बियो लामा होदों माबोरैबा गिदिर जागोन लामासो होदों गिदिर जानो लुबैनाङा बिदि होनाखै लामा होदों लामाया बियो सासे गथ'खौ दिन्थिनानै बुंनो जाबाय नैबेबादि उन्दै माब्रै गथ'आ माब्रै बेबादि दिन्थिखो बेखौ बे एक्सप्लेन खालामदों बेवहाय गोबां खोथा एसे हाबफानानै दङ गथ'खौ माब्रै बियो सिम्बलाइज खालामखो माब्रै दिन्थिखो ओमफ्राय मोनसेया ओरै बेसेबां प्रायरिटि गुरुत्तपुर्न बे जोंनि गथ'फ्रा बे खोथाखौ जिसु ख्रिस्ट'आ गुरुत्त होनानै थ' सोरबा गिदिर जानांगौब्ला बियो प्रथमाव उन्दै मानसियासो गिदिर जाहैगोन थारमाने नेक्स्ट जेनेरेसन जेनेबा आं दा रिटायार जालायबाय आं सिनियर सिटिजेन जाबाय आरोखि ओमफ्राय आङो जि गथ'फोरखौ नुदों आं मोनसे समाव मोनसे लेभेलनि गथ'मोन ओमफ्राय बिनिफ्राय फैयै फैयै बैसो राफुंबाय आंनि साख्रिया जोबजोब्बाय
मावनांगौ गभर्नमेन्टनि साख्रिफ्रा जोब्बाय बेबादि लेभेल दा गोरलै समनिफ्राय आंनि देरबोनाया गोजौ थाखोआव आङो देरबोबाय बे गथ'या बिगिनिं बे गथ'आवनो गैयामोनथाय बियो गिदिर जाहैया थारमाने बे गथ'आ मोनसे आबुं गथ' कम्प'जिट बिनाव गासिबो हाबनानै दं बेनिखायनो बे इम्परटेन्ट बे गथ'आसो गाबोननि गिदिर मानसि जागोन ओमफ्राय बे गथ'आसो गाबोननि दैदेनगिरि जागोन बे गथ'आसो गाबोननि माने आखा फाखा बेक्ति जाहैगोन बेनिखायनो बे गथ'खौ गथ'नि जि हार्ट गथ'नि जि डिजायारा सब समय ग्र' जानायनि बेबादि जि डिजायार दं गथ'नि सिम्बला सिम्प्लिसिटि माने सरल सजा गुरै रैसुमै बे केरेक्टारफोरखौ दिन्थिनानै बिनि जि हाम्बलनेस नम्रता बे गासैबो केरेक्टारखौ हमजोबनानै लानानै जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनो बुजायदों जे नों गिदिर मानसि जानो हागोन बै गिदिर मानसि जानो हागोन बिनि गोसोआ बेबादि हाम्बल मोनसे नम्र बेबादि गुरै रैसुमै बेबादि जानांगोन ओमफ्राय मोनसे जोंखौहाय आरोबाव मोनसे रिक्स होदों जाबाय जे बे गथ'फोरखौ जोङो एक्सेप्ट खालामनांगौ जायफ्रा स्कुलाव मावो बिसोरनो ट्रेनिं होनाय जायो माबोरै फोरोंनांगौ ओमफ्राय फोरोंनाय समावहाय बिसोरनि एज केरेक्टार्सफोरखौहाय खोन्थायो जे 5 बोसोरसिमाव बे गथ'नि साइक'लजि बा गथ'नि नेचारफ्रा माबादि 5 बोसोरनि उनाव 9 बोसोरसिम माबादि 9 बोसोरनि उनावहाय ओरै एडल्टेन्स पिरियडआव बियो माबादि ओमफ्राय बिनि जेब्ला एडाल्ट जायो बैसोगोरा जालाङो माबादि बे एज वाइज फोरोङो ओमफ्राय बे मथे गथ'फोरखौ नार्सिं खालामनांगौ फोरोंनांगौ जाहाथे बे गथ'आ पुर्न माने नलेजखौहाय बियो मोनो प्रतिटु लेभेलावहाय जाहाथे बियो गावनि सोलोंथाइखौ बिनि आखुथाइजों लोब्बा लानानै फोरोङोब्ला जाहाथे बियो हमनो हायो गोरलैयाव फोरोंनाया आलदा एसे देरब्ला आलदा एजनि मोनसे बयसनि मोनसे आखुथाइफोर थायो ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'आ बिनि जे ग्रयिं स्पिरिट बे स्पिरिटखौ बियो रेसपेक्ट खालामनानै मानसिफोरखौहाय बियो फोरोंदों जे बे गथ'आ इसोरनि रायजोआव बेसेबां इम्परटेन्ट दङ बे गथ'फ्रासो इसोरनि रायजोखौ सासन खालामगोन गोरलै गथ' एलपि स्कुल फरायनाया जोंनि मिसनखौ गिर्जाखौ सालायनो हाया बेबादिखौ बुङाखै थारमाने बे गथ'नि जि आबुं जेरैहाय मोनसे बेगरावनो टटेल बिनि केपासिटि दङ जोङो लावखौ जेब्ला जोङो बारियाव गायगोन गरसेल' जों बेगर गायगोन बे गरसे बेगरहानो केपासिटि दङ बियो बिफां जागोन जोङो बेनो सापर्ट होगोन ओमफ्राय बेखौ सालामाव दिखांनानै होगोन जों सापर्ट होआब्ला बे लाव बिफाङा हारसिङै अट'मेटिकेलि सालामाव बियो मानखोनाय नङा जेब्ला जोङो बेखौ एसे जांसि होनानै सालामाव जों दिखांगोन सालाम मोननाय लोगो लोगो बियो माने पुरा बिनि दालाइफोरखौहाय फेहेरगोन ओमफ्राय बियो 100 बियो फिथाइ थायगोन बे 100टा फिथाइया बहानिफ्राय ओंखारखो गरसे बेगरनिफ्राय गरसे बेगरा आबुं थ' गथ'आ बेबादि गथ' जोङो बे गथ'खौ जोङो सुंखांनानै बिनि केपासिटिफ्रा जेन ओंखारलाङो बृद्धि जायो डेभेलप जायो एक्सेलारेट थारमाने बेखौ जों जेन बृद्धि खालामलांनो हायो गारिया एक्सिलेटर दाब्लासो खारो नालाय बे एक्सेलारेट जेन जायो थ' बेखौ जोङो सापर्ट होयो जांसि जों फोरोंनानै स्टेप बाय स्टेप बेखौ जोङो आवगायलांहोयो दा बियो गोबां फिथाइ बे फिथाइनि केपासिटिया 100टा बा 200टा जेसेबांखि होआ गरसे बेगरनिफ्राय बे गरसे बेगरानो बे गासैखौबो कन्टेइन खालामो
थ' जोंनि गथ'फोरहा जोंनि फिसाफोरहा बेबादि पटेन्सियेल बेबादि गुनागुनजों आबुं जानाय गथ' कमप्लिट बियो बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हानांगौ बेखौ जोङो रेसपेक्ट खालामनो हानांगौ ओमफ्राय जिशु ख्रिस्ट'नि बे हांगामायावहाय जिशु ख्रिस्ट'आ नुदों बिनि शिष्यफ्रा डिसरेसपेक्ट खालामदों गथ'फोरखौ नेग्लेक्ट खालामदों बेखायनो जिशु ख्रिस्ट'आ बिसोरखौ सोंखारिदों बे गथ'फ्रा फैथों ओरै होनदों फैथों माने आं बिसोरखौ आशीर्बाद होगोन बे गथ'आसो आसोल नोंसोरो बेखौ होबथानो नाङा बेखायनो बे जिशु ख्रिस्ट'आ शिष्यफोरखौहाय सोंखारिनानै गथ'फोरखौ ओमफ्राय बियो दिखांनानै एकदम बयनिबो सिगाङाव बे मेसेजखौ होनो सासे गथ'आ बेबादि गोनां खुब इम्परटेन्ट बेक्ति इसोरनि रायजोआवहाय बिसोरसो इसोरनि रायजोआवहाय ग्र' जालांगोन बृद्धि जालांगोन मावलांगोन भेरि भेरि इम्परटेन्ट बेखौ मण्डलिया जों एक्सेप्ट खालामनो हानांगौ ओमफ्राय बे मथे जोंनो गथ'फोरखौहाय जोङो सोलोंथाइ होनो हानांगौ फोरोंनो हानांगौ इम्परटेन्ट एगेइन आरोबाव जोंखौ मोनसे सोंखारिनाय होदों इसेबां माने इम्परटेन्ट बे गथ'आ इसोरनि नोजोराव अर्थात इसोरनि रायजोआव ओमफ्राय बियो शिष्यफोरखौ दाफाखौ नोजोर होनानै बुंदों सोरबा जुदि बे गथ'खौ नेग्लेक्ट खालामनानै आद्रि जाहोयोब्ला बिराद गिदिर मोनसे जिशु ख्रिस्ट'नि सोंखारिनाय स्ट्रं वर्ड सोरबा आंखौ हामजानाय सासे गथ'आ आंखौ मोजां मोननानै आवगायबोनाय सासे गथ' बे गथ'खौ आद्रि खालायोब्ला अर्थात बाहाय गोबां माखासे थाफानाय बाथ्राफोर दङ बेखौ होनदों बिहा हाबा दुखुनांथाव बेनिख्रुइ साबसिना बियो मोनसे रिजायदों बियो गोदोनायाव जाख्रा खानानै बारसोमनानै थैनाया साबसिन जाबावगोन थारमाने जिशु ख्रिस्ट'आ रावखौबो एलाउ खालामाखै जे गथ'फोरखौ जों नेग्लेक्ट खालामो बेखौ नेग्लेक्ट खालामनाय बा बेखौ सौतु होनाय जों फोरोंनो रोङैनि थाखायबो नस्थ' जायोब्ला खिन्थु जोंबो दायनिगिरि जोंखौबो बुंदों बिमा बिफाखौ बुंदों हगयावबो सोंखारिदों हबकुगाव सोंखारिदों पुर'हितफोरखौ बुंदों नोंसोरो फोरोंनो रोङैनि थाखाय आंनि फोरजाफ्रा गोदाव सोराव जादों नोंसोरो दायनिगिरि पुर'हित माने लिडार्सफोर मिशननि लिडार्सफोर मावग्राफोर गिर्जानि दैदेनगिरिफोर जोंखौबो सोंखारिदों जे नोंसोरो जुदि फोरोंनो रोङाब्ला मानो जोंनो दायित्व होबाय गथ'खौ होनाया जोंनो दायित्व होबाय जों बेखौ बानायनांगौ इसोरनि हामजानाय बियो फिसा जों बानायनोबो हाया बेखौ इसोरासो होदों जों बेखौ लुखांनांगौ बे जोंनि दायित्व बेनिखायनो जोंनि फिसाफोरनि सायावहाय जों इसोरनि नोजोरा बेबादि स्रा जों बिसोरखौ जोंनि गिर्जानि थाखाय हादरनि थाखाय इसोरनि रायजोनि थाखाय जों बानायनांगौ ओमफ्राय जोंनि थाखाय बियो सेकेन्ड लाइन लिडारशिप प्रिपेरेसन सेकेन्ड लाइन नेक्स्ट जेनेरेसननि जोंनो नेक्स्ट जेनेरेसननि लिडारशिप नांगोन जों थांब्ला बे गिर्जाखौ नागारनानै इसोरा जेब्ला लिंहरो जोंखौ जोङो थांगोन बेजों जोंनि गिर्जाखौ सोर नेनो नेक्स्ट जोंनि फिसाफ्रा नेनांगोन ओमफ्राय जोंनि फिसाफोरखौ जों बिनिखायनो मण्डलिमुखि अर्थात गिर्जानि नोजोरजों जों फेदेरनांगौ जिशु ख्रिस्ट'आ बेखौ जोंनो फोरमायदों मानोना बे जोंनि फिसाफोरहा बिसोरबो मिथिगौ जे गिर्जाखौ बिसोर नेनांगोन बिसोरो मिथिगौ जोंनि देरबोनाय बेवहायनि सेंग्रा जोहोलाव सिख्लाफ्रा जायफ्रा फैनानै मिउजिक लाफैयो बिसोर मिथिगौ गावसिनि रलखौ आरो मिथिगौ जोङो बे गिर्जाखौ
जोंनि बिमा बिफाफ्रा देनां थैलांब्ला जोंनो नेनांगोन बेखायनो बे रेसआवहाय जि रेसजों दावगाबोदों जोङो बेखौ ट्रेन आप खालामो आं दहाय बुंखादों नोंथांमोननि मण्डलिया बेखौ खालामो आंनो थुलुंगा होनो बेखौ कन्टिनिउ खालाम होनो आङो बे बिसयखौ जोंनि एनुवेल जि थिम बेजों लोब्बा लानानै आङो बुंदों सासे इंलेन्डनि अलिम्पिक प्लेयारनि आं मोनसे स्ट'रि मिथियो आं नागिरफिननानै मोनाखै बावबाय आं बिनि नामखौ खिन्थु स्ट'रिखौ आङो गोसोआव दङ इंलेन्डनि सासे अलिम्पिकआव माने 400 रेसावहाय सेलेक्ट जानाय सासे जोहोलाव अलिम्पिकआव इंलेन्डखौ रिप्रेजेन्ट खालामनांगौ ओमफ्राय बियो हाबा जाबाय जे समाव अलिम्पिकआ जागोन बे बोसोराव बियो हाबा जादों ओमफ्राय हाबा गोदान जानाय बिराद अनलायो बेखौथ' जों बुजिबाय हाबा जानाय मानसिफ्रा एकदम बिराद अनलायनायनि मोनसे माबायाव थायो ओमफ्राय ओरैबायदि जाबाय बे अलिम्पिकनि पिरियडआव अलिम्पिकआथ' 1 मास गाहामसो जायो नालाय अलिम्पिकनि पिरियडआव बिनि हिन्जावा प्रथम फिसाखौ डिलिभारि खालामदों बिनि थाखाय बिराद मोनसे चेलेन्जेस अलिम्पिक पृथिबीनि बयनिख्रुइ जौसिन मोनसे खेला बिराद प्रेस्टिजियास गेम बियो ओमफ्राय बियो देशनि जानानै सेलेक्ट जाबाय क्वालिफाइ जाबाय दाना बे पिरियडआवनो बिनि गथ'आ बिसिनि प्रथम गथ'खौ जोनोम होगोन ओमफ्राय बियो बिराद कनफिउज बियो गेम गेलेहैनो प्लेयारफ्रा बिराद गेम गेलेनो लुबैयो सेलेक्ट जानाया गौरबनि बाथ्रा बिसोरो हास्थायो ओमफ्राय बियो दाना बिना मोनसे जाबाय बिनि अनजालि हिन्जावा सासे गथ'खौ जोनोम होनाया बेखौ बिमाफ्रा खोन्थानो गोरों बेसेबां बियो टाफ बेसेबां खस्थ' बे समा बिमाफ्रा बेखौ खोन्थानो गोरों हौवाफ्रा जिहेतु गावनि हिन्जावखौ अननाय दं ओमफ्राय बे समाव गावनि हिन्जावनि बे दुखुनि समाव हिन्जावखौ मरेल सापर्ट होनो थाखाय थाफानो लुबैयो ओमफ्राय बिराद मोनसे कनफिउजन जाबाय बियो हिन्जावजों थानो ना बियो अलिम्पिकआव थांनो ओमफ्राय फाइनालि बियो डिसाइड खालामबाय आंनि गिबि फिसाखौ जोनोम होनायनि बे समाव आंनि हिन्जावजों आं थाफानोसै बिकज आइ लाभ हार भेरि माच आं बेखौ बिराद अनो आंनि फिसानि जोनोमनि समाव जाहाथे आं थाफायो ओमफ्राय बियो अलिम्पिकआव थाङाखिसै ओमफ्राय देशनि मोनसे रुल्स थायो कान्ट्रिनि बियो जिहेतु सेलेक्टेड प्लेयारमोन ओमफ्राय बियो इंलेन्डनिफ्राय बियो एक्सपेल स्पर्ट्सनिफ्राय एक्सपेल जादों ओमफ्राय बियो फिसाजों थाबाय हिन्जावजों ओमफ्राय बिसोरनि गथ'आ फार्स्ट गथ' मोजाङै डेलिभारि जाबाय बि एक्सपेल जादोंब्लाबो माब्लाबा बेखौ बियो जेबो सानाखिसै ओमफ्राय बियो रंजानायजों गावनि हिन्जावजों बियो थाफानो मोनबाय गावनि फिसानि मोखां प्रथम फिसानि मोखां बियो रंजा खुसियै बे नुनो मोनबाय बे प्लेयार नालाय नोंसोरो नोजोर होबा नुगोन प्लेयारफ्रा फिसाफोरखौ बिराद ट्रेनिं होयो फोरोङो प्लेयार जानो लुबैयो ओमफ्राय बेखौ बेबादि एक्सारसाइज फोरोंनाय मानाय ट्रेनिं बिफाया अलिम्पिकआव थांलायनो मोननाय माने बे एकदम खसारलायखासै आरो ओमफ्राय बियो देरबोदों लेखा फरायदों बिसाइड्स बियो बेखौ माने रेसनि थाखाय बिराद ट्रेनिं होयो खारनो ओमफ्राय गाव खारफायो गाव ट्रेनिं होयो ओमफ्राय स्पर्ट्सनि सब रोखोमनि खोथाफोरखौहाय बिसोरो डिसकास खालामो ट्रेनिं गावनि फिसाखौ बियो ट्रेनिं होदों ओमफ्राय बियो गावनि स्ट'रिखौ मिथिगौ बे फिसानि थाखाय बे अलिम्पिकनि गेमखौ मोनसे टाइमाव बियो मिस खालामदों बे स्ट'रिफोरखौबो बियो बिनि फिसानो खोन्थादों जाबाय आइ लाभ इउ भेरि माच आं नोंजों थाफानो थाखाय बे अलिम्पिकखौ आं मिस खालामदों आरो सासे प्लेयारनि लाइफआव अलिम्पिकआ मा बेखौ प्लेयारफ्रा मिथिगौ दा बक्सिं जोंना ओंखारदोंना बयबो इन्टारभिउ लाबा बुङो आं अलिम्पिकनि थाखाय प्रेक्टिस खालामो बक्सारफ्रा 24
years जेब्ला 24 बोसोर जायो बिनि फिसाया again अलिम्पिकनि थाखाय बिनि फिसाया सेलेक्ट जादों बे अलिम्पिक जेखौ बिफाया मिस खालामदों बेखौ बियो खारनो थाखाय बियो सेलेक्ट जादों ओमफ्राय बियो बेवहाय पार्टिसिपेट खालामदों अलिम्पिकआथ' जाबाय थायो नालाय ओमफ्राय खारनानै ओरैबायदि लाखि आरोखि बियो माने फार्स्ट जानानै गल्ड मेडेल बियो मोनदों बिनि फिसाया गल्ड मेडेल ओमफ्राय बिफाफ्रा बिदि गेमाव थांफायो ओमफ्राय बिनि खेलानि होनाय फांसना जेब्ला जोबो एकदम बिफाजों खारबोनानै बियो मेडेलखौ बिफानो होदों ओमफ्राय बियो मोनसे खोथा बुंदों 24 बोसोरनि सिगां बे मेडेला नोंनिमोन नों आंखौ अनोखाय आंखौ अननानै नोङो बेखौहाय मिस खालामदों This is yours. You deserve it. बेबादि घटना गावनि दृष्टिजों साननाय हनाय दर्शनजों फकास खालामनानै नोजोर होनानै बियो बिदि ट्रेनिं होदों ओमफ्राय गथ'आ बेखौ बुजिदों आंनि आफाया आंखौ आंजों थाफानो थाखाय आंखौ अननायखाय बियो बे खेलाखौ गेलेयालाबानो आंखौहाय फेदेरदों फोलावदों ओमफ्राय बियो कन्टिनिउ जेब्ला ट्रेनिं होयो बेखौ रिमाइन्ड खालामो जोंनि थांखिया बै अलिम्पिक बे नेशनेल गेमफोरखौ गेलेयो उइथ एकदम एन्थुजियाजम ओमफ्राय देरहागासिनो दङ 24 बोसोराव अलिम्पिकनि बियो सासे प्लेयार ओमफ्राय बियो बेखौ देरहादों जों अलिम्पिक जों हयथ' थोनहरनो हायाबो जानो हागौ खिन्थु जों मा लुबैदों जोंनि फिसानिफ्राय जोंनि जेनेरेसननिफ्राय जायखौ जों बानायनांगौ जोंहा फिसाफोर दं गोरलै गोरलै गथ'फोर दङ जों बिसोरखौ जोंनि हास्थायनाय बादि जोङो सेस्था खालामनानै इसोरनि रायजोआवहाय जों लाबोनांगौ ओमफ्राय सियरलि जेब्ला जोङो टाइम होगोन अननाय होगोन जों जेब्ला बिसोरखौ सहजुग होगोन बिसोरो गोसोखांगोन जोंनि अननायखौ ओमफ्राय बिसोरबो जोंनि आगानखौ लागोन बिसोरबो साक्सेसनि जांख्लायाव बिसोरबो दावगालांगोन सेकेन्ड लाइन जोङो बेबादि जों मटिभेट जोङो खालामो जोंनि फिसाफोरखौहाय जोंनि देरबोनाय गोरलै गोरलै गथ'फोरखौहाय जोङो बे रोखोमनि जोंनो मेन्टरिं खालामनाय माने गाइड खालामनाय बेबादि जोङो गाइड खालामनानै जोङो जोंनि फिसाफोरखौ जों हास्थायनाय लामाजों जोङो लांनो जुजियो जोंनि गिर्जाखौ बिसोरो नेथों जोंनि गिर्जाखौ बिसोरो जों जेसेबां गोजौआव लांदों बिनिख्रुइ आरोबाव जौसिनाव आरोबाव लांथों जों जि लेभेलाव न'खर खुंदों बिनिख्रुइ आरो साबसिन बिसोरो लुखांथों जोङो जि लेभेलाव खामानि मावदों बिनिख्रुइ जौगाखां लेभेलाव बिसोरो मावबावथों नैबेबादि मोनसे दृष्टिजों जोङो जोंनि जेनेरेसनखौहाय जोङो जेब्ला उन जोलैखौ जेब्ला जोङो बेबादि नोजोरजों जोङो लुखांनो जुजिगोन जोंनि फिसाफ्रा बे लामाजों आवगायबोगोन ओमफ्राय बेयो जोंनि देरगानाय जागोन जोंनि लाब जागोन थिमथियाव बेखायनो बुंदों 2 थिमथि 2:2 नों जेखौ आंनिफ्राय खोनाबाय अर्थात नोङो मिथिबाय बेखौ नोङो फोरोंदो थ' जों मा रोंखो ख्रिस्ट'निफ्राय ख्रिस्ट'आ जोंनो मा फोरोंखो बेखौ जों जाहाथे बिसोरो बेबादिनो मावनो हायो
बिसोरो बेबादिनो जालाङो। थ' बेबादि नोजोरजों जोङो गिर्जानि देरबोनाय जोहोलाव सिख्लाफोरखौ जों माने जोङो खांलांनि, थुलुंगा होलांनि। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों, आं थांनाया नोंसोरनि थाखाय मोजां होननानै बुंदों। जेला आं थांगोन, थारमाने बै समनि खोथाया ओरैमोन, होमबा गोथार जिउआ फैगोन, नोंसोरखौ आं जे मावदों बेनिफ्राय देरसिन खामानि नोंसोरखौ मावहोगोन। जों जाय लिडार्सफ्रा बैसो जालांबाय, जोङो एंगारनानै होनानै मावहोनांसिगौ। बेबायदि जेरै नोंथांमोना दा सेंग्राफोरखौहाय इनभल्भ खालामनानै मावहोयो। बिसोरो ग्रेटार देरसिन खामानिफोरखौ बिसोरो मावसिननो हागोन। बिसोरो ट्रेन्ड आप जागोन, ओमफ्राय बिसोरो नोजोरखौ थिग लाखिगोन। बेबादि भबिसत जोंनावहाय दङ। थ' जोङो बे बोसोरा जिहेथु गोरलैफोरखौ आरो जोहोलाव सिख्लाफोरनि मोनसे गोरलैफोरनि मोनसे इयार होनना लादों। जोंनि थांखिया बेनो, जोङो जोहोलाव सिख्लाफोरखौ मण्डलिमुखि, मिसनमुखि बेबायदि दृष्टिजों जोङो खांलांगोन। जोंनि गोरलै गथ'फोरखौ बिसोरो इसोरनि मोनसे साननाय हनायजों जेन हलिस्टिक ग्रथ, सोरगिदिं बिसोरनि बिथिङा जेन दावगाबोयो, जेरैबो जेन बिसोरो आखा फाखा जालाङो, बेबादिजों जोङो खांलांगोन। जों जेन गथ' गथायफोरखौ हेल्प खालामनो हायो, बेबादि बोसोरनि थांखिजों नोजोर लानानै जोङो आवगायलांनांगौ। ओमफ्राय बालापारा मण्डलिखौबो जिहेतु नोंथांमोना कन्टिनिउ खालामगासिनो दङ, आं बुंनो नागिरदों कन्टिनिउ खालाम बे खामानिखौ। जोहोलाव सिख्लाफोरखौ मण्डलियाव जि पार्ट लाहोबाय थायो, मावहोबाय थायो, कन्टिनिउ खालाम। बिसोरो उन बोथोराव जों जि लेभेलाव लाबोबाय मण्डलिखौ, बेनिख्रुइ जौसिन लेभेलाव बिसोरो लांगोन। इसोरा जों बयखौबो बे गुसुं रावनि सायाव थानानै आशीर्बाद होथोंसै। आं गुसुङै प्रार्थना खालामो।